आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय दिनै जोङो सकियाव थांनो नागिरदों आरोना हनुमान मन्दिराव स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आं मन्दिरखौ देखायलांगोन लोगोसे लामाफोरखौबो देखायलांबाय थागोन आरोना थ'दे बिदिब्ला जों दा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै दं लाजिदै वा लाजिनाया गथ'नि लाजिनाया दायो नायनो स्टेटास होनादोंमोन आं Ajina, betul dah dan lainnya kena ada kecil orang deh. Menba, ada kurang mentar baik. Mana? Blok orang isi kan? Negeri sih tak kamu tadi. Jalan lepas sampai ke mana? Mau dulu lah. Enak apa? Enak apa? Hah? Finally जों मोनफैमारबाय होनबाना मोनफैमारबाय आराम बेसेबा गोजोन जायगायाव नोंथांमोनाबो माब्लाबा फैबानो जाबाय मा हिट जाखायो जायगाया मा हिटखौनो हैनाया मानो जिना ini berat safa zaयगाया जाखाबाय दिसुन मोनफैनायावनो जाखाबाय दिसुन आथि जाखाबाय गोजानावबो न' दंफैयो होमबाथ' जों फैमारबाय होमबा लोगोफोरजों दै सकियाव दा जों मन्दिराव थांनोसै आरोना गारि गंसे मादैमोन दादि आब' आइ गासैबो Agak zaयगा नोंथांमोनाबो माब्लाबा फैनो हागोन आरोना बारा गोजान नङा गासै ओइ दैया नै मार साफाखा दैया इनो लोगोफोर बिराद साइस जों दा थांनोसै लोगोफोर मन्दिराव नोंथांमोना नायलांबाय थादो हनुमान मन्दिर आरोना सिगां खनसे फैखांबाय भिडिअ लानाय जायासै ओमफ्राय दिनै लादों आरोना मानसिफ्रा विंगार लानानै फैदों जोङो
सिगाङाव दा बिथिंजाय ससे थांबानो मोनो नायलांबाय थाबानो जाबाय जों बे मन्दिराव थांनोसै आरोना लोगोफोर बिथिं थांनांगौ ससे दख'ना गानबा थाबायनो हागोन लायदो हाथ' Sini mbak? Ini fokus ke dia? Nanti dia lepas. Kok yang lo itu kambing nani? Nih deh. Apa no tanah minggai ini? Mana? Apa no mana minggai kan semua? Minggai. मोनफैबाय लोगोफोर दा जों खुलुमग्रोनोसै आरोना भिडिअखौ दोनथ'बाय दायो लाफिननाय जागोन देमाना लोगोफोर खुलुमखांबाय लोगोफोर खुलुमखांबाय आङो खुलुमबाय आरो ओइ मन्दिरा पाक्कानि जाथाराखै नैबे बानायगासिनो दङ आरोना खुलुमगासिनो दं Lajna, kapan nih? Kapan nanti beri mana? Kapan nanti naik? Mana? Mengenai mengi. Empat, sonjin ada mengenai mengi sonjin. Sonjin ada. Mengenai mengi itu. Ada? Mai. Mai. Tahu deh. Tahu ni nang sini. Tahu nang sini. Mai. Biar ada thagin arena. Tahu lah. Selfie lagan dah. Video mana dah? Ikut video mana dah? Itu sekolah dari mana ini? अच्छा view. Aus. Ini plastik kalah. दैमाया जोबोर समायना लोगोफोर नै साइसखा दुगैनो फैदो लोगोफोर जों ओइ थांनाय नायनि आरोना दोनबा
सकि हाजोआव दुगैबाय दिनै फार्स्ट टाइम दुगैफेराखैमोन आरो आङो फैनाया खननै जाबाय होमबाबो दुगैफेराखैमोन दिनैसो दुगैखांबाय लोगोफोर थांसै जों दा गन्थङाव दै हाबलायबायलै मा गारि गंसे फैदोंमोन आरोना ओमफ्राय गासिबो दुगैखांबाय बेलेगफोर दुगैनायखौ भिडिअ लायासै आरोना ओमफ्राय आं दुगैनायखौल' आं लाबाय आरोना जोबोर मोजां नाङोलै जायगाया फैनानै जों दायो न'आव थांनोसै लोगोफोर फुजाबो खालामखांबाय दुगैखांबायबो ओमफ्राय दा जों थांनोसै आरोना थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन आरोना